हाग्रामा महिलारिया बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै बिटिसि सोरजिनानै गोबां पावार फांसन लाबोदों। 17 बोसोराव गोबां डेभेलप जादों, हिउज डेभेलप जादों। प्रमद बर'आ फार्स्ट बोसोरावनो जोंनि मोनखानाय थाखानाय पावार फांसनखौ थेर बेथेर लरग' थरग' खालामदों। नै दाखालि थांनाय MP बिसायख'थियाव रायजो राजाफोर बिटिआर एकर्डनि दफाखौ इमप्लिमेन्टेसन एबा जाफुंहोनांगौनि मावफुंनांगौनि थाखाय इउपिपिएलनि केन्डिडेट एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ सापर्ट खालामनांगौ होननानै आबसुआ भट बिदोंमोन। एबार मा होननानै आबसुआ भट बियो रायजो राजाफ्रा कुइसन खालाम। बड'लेण्ड मोनागौमानि जों जिराया होननानै बुंनाया गेजेर ससेयाव साइन खालामनानै बर' जाथिनि सिमांखौ मानो दंस' खालामा सों। आरो सोर अधिकार होआ आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर', प्रमद बर' मोननाव सों। मानो फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन मानो साइनिं खालामनानै गारबोआ होननानै सों। बर' जाथिनि दैदेनगिरि नेताफ्रा लिडारफ्रा बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ माब्ला बेबायदि अधिकार होआ फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन साइनिं खालामनो होननानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा सों। बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों इनडिबिनि गासिबो समस्या, इनडिबि केडार्सफोरनि जि समस्या गासिबो जोबजोब्बाय होननानै प्रमद बर', इउजि ब्रह्म, इउपिपिएलनि नेताफ्रा बे बिना गयारिथ' जेबो रोंखाया, जेबो नलेज आरो कनसेप्ट गैखाया, आननन मानसिसो, ब्लाइन्ड सापर्टार्स। बिथांमोनहा बुंदोंमोन बे एकर्डजों बर' जाथिनि समस्या जोब्बाय टटेलि आरो इनडिबिनि समस्या जोब्बाय होननानै बुंदोंमोन। दिनै मा नुखो रायजो राजाफोर? एकर्ड खालामखांनायनि उनाव पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बिथांमोना दिनै बुंबाय गोबां जौगानाय जासिगोन, डेभेलप जासिगोन बे एकर्डनि गेजेरजों। बर' जाथिनि जि सिमां मिजिं फुलफिलमेन्ट जाबाय, गासिबो समाधान जाबाय, सुस्रांजाबाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनै बोसोरसेयाबो थांबाय, बोसोरनैयाबो थांबाय, 5 बोसोर जानोसै, कमप्लिट जानोसै। बिटिआर एग्रिमेन्ट एबा पिस एग्रिमेन्टनि जि टाइम्स बे जोबनोसै रायजो राजाफोर। नाथाय बिथांमोना दिनै मा बुंखो? फाइनालि जोबथारनायाव फैयै फैनानै बिथांमोना मा बुंखो? रन्जन दैमारिया बे एकर्डजों सोमोन्दो गैया, कनभिक्टेडखा, बे एकर्डजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बिथांमोना बुंबाय। दिनै 5 बोसोर जानोसै, कमप्लिट जानोसै, बिटिआर एकर्डनि समानो जोबनोसै। बे समावसो बिथांमोना बुंबाय रन्जन दैमारिया गवा, बे एकर्डजों जेबो सोमोन्दो गैया, रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थाया होनना बुंबाय। अब्ला बिथांमोननि सिगां बुंनाया स्ट्रंलि खामानि मावगासिनो दं, गसिगोन रन्जन दैमारिया, जोंखौ फोथायनानै मेगन मेसेबनानै साइन होदों होननानै प्रमद बर' इउजि मोनहा बुंदोंमोन। आसरित दिनै फैयै मा बुंखो बिथांमोना? रन्जन दैमारिया गवा, बे एकर्डजों सोमोन्दो गैयानो। खम आसरित खोथा बियो, साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफोर। अब्लालाय मानोथो पिस एग्रिमेन्ट मुं लाखो? पिस एग्रिमेन्टनि मिनिङानो जाहैबाय समाधान। दिनैनिफ्राय जेबो दाय दस गैला, बयनाबो केस गासिबो समाधान जानांगौ, बेखौसो ना पिस एग्रिमेन्ट होनो। दिनै पिस एग्रिमेन्टनि नामाव बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय। बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै दिनैसिमबो बिथांमोना कमप्लिट खालामनो हायाखै, इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै, जेबो गैया रायजो राजाफोर। ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ। हाग्रामा महिलारिया जेब्ला बिटिसिनि चिफमोन बे टाइमाव खम दरना होदों आबसुफ्रा, बास खर'आव गाखोनानै प्रमद बर'आ खम दरना होदों। बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौमानि जों जिराया ओरै 50 गामि गामियाव लाइजाम हरोमोन। बड'लेण्ड सेपारेट स्टेट एबा आलादा रायजो दाबिनायाव गामि गामिनिफ्राय जुदि थाङाब्ला एबा बयनिबो न'खरनिफ्राय जुदि आलादा रायजो सोमावसारनायाव बाहागो लायाबा 200 थाखा 500 थाखा खनामोन रायजो राजाफोर। बिथांमोना बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जाथारनोसै मोनथारनोसै होननानै जोंनि बर' रायजो राजाखौ थगायदों, ब्लाड सिगनेसार लांनानैबो थगायदों, आरो दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन साइनिं खालामनानै बर' जाथिनि सिमांखौ अराय समनि थाखाय साइन खालामनानै फैदों। आरो लाजिबावा आबसुनि मानसिफ्रा बड'लेण्ड सेपारेट स्टेट आन्दालन खालामफिनगोन, एकर्डआ जुदि इमप्लिमेन्ट जायाबा आन्दालन खालामगोन होननानै बुंदों। खालामदो दाना आन्दालना, बर' जाथिनि देरसिन सिमां
आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ बिथांमोना डेस्ट्रय खालामदों बिनिफ्राय आरो देरसिन जेबो खोथा गैया रायजो राजाफोर हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबां क्रिटिसाइज खालामदोंमोन दिनै फैनानै बिथांमोननि जि थगायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' प्रमद बर'मोननि जि खोथा बुंनाय गासिबो नंखाय दिनै प्रुफ रायजो राजाफोर ओंखायनो फैबाय थानाय बे बिटिसि इलेक्सनाव जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ मानोना बिटिसि आरो बिटिआरजों नोंथांमोना रुजुनानै नायोबा मोनगोन बिटिसिआ मा बिटिआरआ मा जुदि बिटिसिआ जुदि डिनाउन्सिं जायोब्ला दानजायोब्ला बिटिआरआ जुदि जामारोब्ला बर' जाथिया जोबनो गैयै खहा जागोन ओंखायनो फैबाय थानाय समाव बिटिसिखौ सेभ खालामनांगौनि थाखाय एबा रैखाथि होनांगौनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामनांगौ बे खुनु पलिटिक्सनि खोथा गैया बर' जाथिनि थामोनथा रैखाथि खौसेथि इउनिटि बर' जाथिनि इयुन जोलैनि थांनानै थानायनि थामोनथा आरो रैखाथि ससिय' इक'नमिक पलिटिकेल राइट्स एभ्रिथिं फारफ्रामथिंनिफ्रायबो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावो होननानै बिथांमोना बुंदोंमोन दिनै नोंथांमोनहा दिनै बे बिटिआर एग्रिमेन्टजों मानो थगायजाखो बर' जाथिनि मोननांगौ आलादा रायजो सेपारेट स्टेट बेबो दिनै दंस' साडेनलि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन बेखौ गेजेर ससेयाव टटेलि बिथांमोना दंस' खालामदों आरो बिथांमोना लाजिबावा प्रमद बर'आथ' लाजिनो रोंखाया ओरैबायदि सैथान मानसि बियो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौ माने गावबुराबो जाया एमसिएलएबो जाया चिफबो जाया हवाटएभार जाया होननानै बिथांमोना बुंदोंमोन ना नोंथांमोनाबोथ' गोसोआव दंमोन ना बर' रायजो राजाफोरखौ मानो थगायखो प्रमद बर' दिपेन बर' फिननाय हो रायजो राजाफोरनो फिननाय हो बिटिआर एग्रिमेन्ट जानानै मानो इमप्लिमेन्ट जायाखै दिनैसिमबो फिननाय हो 5 बोसोर नेदोंमोन नै समानो जोबनोसै फिननाय हो बिटिसिखौ मानो डिनाउन्सिं जाबाय होनना बुंबा फिननाय हो दिपेन बर' प्रमद बर' फिननाय हो इउजि ब्रह्म व्हाट इज बिटिआर एग्रिमेन्ट रायजो राजाफोरनो फिननाय हो नेदों जोंनि रायजो राजाफ्रा 5 इयार्स नाथाय दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जानायखौ जों नुवाखै रायजो राजाफोरनो खिन्थाना हो बिटिआर एग्रिमेन्टखौ 6 सिडुलनि आन्दाराव एग्रिमेन्ट खालामना लाबोदों बिसोरो बाव खुनु बिटिआर एग्रिमेन्टआव इन्डियान कनस्टिटिउसननि खुनु बा कनस्टिटिउसनेल खुनु अब्लिगेसन गैया खुनु सेफगार्ड गैया रायजो राजाफोर ओंखायनो रायजोफ्रा बुजिनांगौ सांग्रां जानांगौ दिनैनि डेटआव जुदि पावार दङब्ला खिन्थादों बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौ मानि आं गावबुरा जाया चिफ जाया इएम जाया होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन ना हवाटएभार बुंदोंमोन दिनै प्रमद बर'आ चिफ जाबायना बिटिसिनि रायजो राजाफ्रानो नुदों खोनाबाय दिनै प्रमद बर'आ जि थगायनानै जोंनि बर' रायजोखौ थगायना बड'लेण्ड मोनगोन होननानै दिनै साइनिं खालामनानै गेजेर ससेयाव दिनै बिटिसिनि चिफ जाबाय आरो बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै मोनखानाय बिटिसिनि पावार फांसनखौसो प्रमद बर'आ दंस' खालामदों अब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेबायदि लिडार प्रमद बर' बायदिनि खोथाखौ खोनासंनांगौ नामा खोनासंनांगौनि खुनु प्रयजन गैया बे जाहैबाय थार्ड क्लास लिडार प्रमद बर'आ बर' जाथिनि मोननांगौ सिमां मिजिंखौ दंस' खालामग्रा बेबायदि नेताखौ जोंनि रायजो राजाफ्रा मालाबाबो निमाहा होनो नाङा सानसे नङा सानसे बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ मोनगौमोन बे 100% सियर नाथाय बेखौ प्रमद बर'आ दंस' खालामदों बर' रायजो राजानि एबा बर' हारिनि सिमांखौ दंस' खालामग्रायानो जाहैबाय प्रमद बर' 1 नाम्बाराव रायजो राजाफोर गोसोआव ला हाग्रामा महिलारिया बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै बिटिसि सोरजिनानै गोबां पावार फांसन लाबोदों 17 बोसोराव गोबां डेभेलप जादों हिउज डेभेलप जादों प्रमद बर'आ 5 बोसोरावनो जोंनि मोनखानाय थाखानाय पावार फांसनखौ थेर बेथेर लरग' थरग' खालामदों रायजो राजाफोर अब्ला नोंथांमोना बे प्रमद बर' बायदिनि खोथाखौ नोंथांमोना मानो खोनासंनांगौ खोनासंनांगौनि खुनु गोनांथि गैया फैबाय थानाय समाव इउपिपिएलखौ बिदाय होनांगौ बे सिदा खोथा रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो मानोना बिथांमोना खनसे नङा खननै जोंनि बर' रायजो राजाखौ थगायबाय नोंथांमोनाथ' नुबाय जायफोर नांनानै बावसोमनानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनैसिमबो जोबथेसालियाव दं बिथांमोना साननांगौमोन ना अननाय जुदि दङमोनब्ला स्पिरिट जुदि दङमोनब्ला प्रमद बर'नाव साननांगौमोन बख'नांगौमोन जेलनिफ्राय मानो बख'वाखै रायजो राजाफोर सानदो मानो प्रमद बर'आ बख'वाखै
रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गसिगोन उदां जासिगोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों। दिनै फैयै फैयै फैनानै 5 बोसोर जाबाय नै कमप्लिट जानोसै, नाथाय दिनैसिमबो गनायनि खुनु लामायानो गैया रायजो राजाफोर। अब्ला मानोथो पिस एग्रिमेन्ट खालामामोन? दानिया कुइसन खालामदो प्रमद बर', दिपेन बर', इउजि ब्रह्ममोननाव रायजो राजाफ्रा कुइसन खालाम। बिटिसि इलेक्शननि जुदि केम्पिं जायोब्ला आबसुआ जुदि गामि गामि थांनानै जुदि केम्पिं खालामहैयोबा एबा प्रमद बर' एबा इउपिपिएलनि नेताफ्रा थांनानै जुदि भट बिहैयोब्ला नोंथांमोना कुइसन खालाम। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आपिल खालामो, नोंथांमोना काइन्डलि अननानै सों बिटिसिआ मा बिटिआरआ मा जोंनो दिनैनो दानो खिन्थानांगौ। रायजो राजाफ्रा कुइसन खालाम, सों 5 बोसोराव बर' जाथिनि मा खामानि मावखो प्रमद बर'नाव हिसाब दि। नोंथांमोना मानो जेब्लायबो अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि ससियेल मिडियायाव बिटिसि बिटिआर मानो बुंबाय थायो? हुइच वान इज द कारेक्ट, बबे मोनसेया कारेक्ट होननानै रायजो राजाफ्रा कुइसन खालामनांगौ। नै दाखालि थांनाय एमपि बिसायख'थियाव रायजो राजाफोर बिटिआर एकर्डनि दफाखौ इमप्लिमेन्टेसन एबा जाफुंहोनांगौनि मावफुंनांगौनि थाखाय इउपिपिएलनि केन्डिडेट एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ सापर्ट खालामनांगौ होननानै आबसुआ भट बिदोंमोन। एबार मा होननानै आबसुआ भट बियो? रायजो राजाफ्रा ने कुइसन खालाम। बड'लेण्ड मोनागौमानि जों जिराया होननानै बुंनाया गेजेर ससेयाव साइन खालामनानै बर' जाथिनि सिमांखौ मानो दंस' खालामा सों। आरो सोर अधिकार होआ आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर', प्रमद बर' मोननाव सों। मानो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन मानो साइनिं खालामनानै गारबोआ होननानै सों। बर' जाथिनि दैदेनगिरि नेताफ्रा लिडारफ्रा बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ माब्ला बेबायदि अधिकार होआ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन साइनिं खालामनो होननानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा सों। बिटिसि इलेक्शना फैगासिनो जासिगोन, बारा गोबाव गैला। आबसुनि लिडारफोरनाव सों, प्रमद बर'नाव सों रायजो राजाफोर। जुदि बिथांमोना केम्पिं खालामहैयोबा मानि थाखाय नोंथांमोना बर' रायजो राजाखौ थगायदों? प्रमद बर'नाव जुदि रियेल स्पिरिट दङमोनब्ला रायजो राजाफोर खुनु दिन प्रमद बर'आ बेबायदि मावनाय नङामोन। बर' जाथिनि दैदेनगिरि लिडार नेताफोरजों सावराया गारा अस्थादगिरि बायदि देखायनानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय बियो। मा जाखो दिनै रायजो राजाफोर? मा जाखो नोंथांमोना नुबायना? जेरैबायदि एक्सपेक्टिं खालामदोंमोन गासिबो उल्थाजोब, जेबो गैया, जिर', बिग जिर', बिगेस्ट जिर'। रायजो राजाफोर थगायजोबनाय गासिबो। प्रमद बर'आ एकर्ड खालामनोथाय खालामनो जोंनि बर' जाथिनि गोरों गोरा मेलेमजिबिफोरजों इन्टेलेक्सुवेल दैदेनगिरि नेताफोरजों खुनु सावरायाखै। सावरायनानै जुदि एकर्ड खालामोमोनबा गयनि खोथायानो गैयामोन, इन्डिपेन्डेन्टनि समस्या समाधान जायैनि खुनु प्रश्नआनो गैयामोन रायजो राजाफोर। दिनै प्रमद बर'आ मानो सावरायाखै? मानो अस्थादगिरि बायदि मानो हारसिं साइनिं खालामना मानो फैखो बियो? बे एकर्डआव मा दं मा गैया बेखौ मानो खिन्थायाखै बियो बर' रायजो राजाफोरनो? मानो सावरायाखै बियो? मानो सावरायाखै बियो बर' रायजो राजाफोरजों, बर'नि लिडार्सफोरजों, बर'नि गोरों गोरा दैदेनगिरिफोरजों मानो सावरायाखै प्रमद बर'आ? सावरायनो हायैनि मेन काहानियानो एबा जाहोनानो जाहैबाय प्रमद बर'आ बेखौ खोन्थायोब्ला गाव माइनास जागोन, बेनि थाखायनो प्रमद बर'आ बेखौ खोन्थायाखै रायजो राजाफोर। थेंक इउ।